फाइनालि जोङो सफैबाय जोहोलावफुरि माने जागा नायनो फैदों आरो माने जोहोलावफुरि पार्कखौ नायनो फैदों माबायदि आरो बेफोरबायदि पार्कआ माबायदि नायनो फैदों आरो नै ओरैबायदि जायगा एसे होदों जोङो दायो हाबनो मोनबाय माने फैसा होआब्ला डाइरेक्ट हाबनो मोनो जोहोलावफुरि जायगाखौ ओरैबायदि माने गिदिं खालामसै आरो नै नायनोसै माने बेयाव दैज्लाङाव दैबाना जायो आरो बेयाव दै जायो दैज्लाङाव दाबायदियाव माने दै जाया आरो बेयाव दैज्लाङाव बेयाव दै जायो माने दाबायदियाव दै जाया आरो मानो फैदोंमोन खुलुमग्रोबाय गिबियावनो आङो बेयावहाय बेरायनो फैदों माबायदि जागाया आरो गोदोनिफ्रायनो खोनागासिनो दङमोन आङो माने जोहोलावफुरि पार्क बियो गरेस्वरावहाय दोङो होननानै खोनादोंमोन बे हिसाबै माने गरेस्वरा नावकाटायाव दोङो होननानै खोनादोंमोन नाथाय आं दिनै फैनानै बुहुद मोजां नांदों मानो होनबालाय बेबायदि पार्क जानला मानला जागायाव गैया नंगौ ना दिनै गाहाम नांबाय आरो फैनानै टिकेटआ मोजां टिकेटआ मात्र 20 नै दायो जोङो बेयाव हाबसिगोन नै बेयाव सेन्देल गाननांगोन नामा सेन्देल गाननो मोना सेन्देल गाननो मोना दे फुनाव माने सेन्देल गाननो मोनानो माने बेयाव सेन्देल गाननो गैयानो दायो जोङो माने हाबबाय सेन्देल गाननो मोनानो उपेन्द्रनाथ ब्रह्म बियो बर'नि फादार बे जाबाय उपेन्द्रनाथ ब्रह्म फादार अफ बर' आरो नै माने आङो ओरै गिदिंबाय हाबनानै गिदिंबाय नुनाय जोंनि बर' हारिनि फादार माने जोंनि बर' हारिनि फादार जायगाया जोबोद मोजां वाव इन्टारेस्टिं जायगाया जोबोद मोजां वाव प्रादा बेयाव फैनानै मारै मोनदों एकदम मोजां मोजां दे मासो गाबहोयोब्रा नोंथाङालाय मोजां नांदों एसे नंगौ बिनानाव मोनालाय अबेनिफ्राय फैदो बिनानावा नाग्रिजुलि
जिरायनानै माबायदि मोनदों हेल' आंबो जिरायनायनोलै दिनै फार्स्ट गोदानमोन फार्स्ट गोदानाव जोंबो जिरायनायसो फार्स्ट गुरैगोन नामालै आयौ ओरैबायदि गिनाय मोनदों बाब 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 गिलै ha बेयावनो फैदों उदालगुरि एलुग्रिया मा अ एलुगाना I am एलुग्राम सिनायबाय नुदों नागारजुलि अ नागारजुलि आरो उदालगुरियाव 24 मा सभा जानाय नुदोंना कन्ट्रफोराव बेयावनो 24 1 2 3 माबा सभा जादोंमोन आयो उदालगुरियाव गिदिर जादोंमोन आंबोथ' नैबे बोसोरनि जादोंमोन अ नंगौ अ रैमालमोनखौ लोगो मोन्दोंमोन दा भिडिअ खालामदोंमोन अ बै बिपिआव बे माबायाव सभा गिदिर जायाखैमोन आरो 1 2 3 आव अ बेलाय बिबिसि जागोन हा फार्स्ट गोथाव गैलालै जानुवारियाव जादोंमोन दा जानुवारि फेब्रुवारियाव जादोंमोन फेब्रुवारियाव अ फेब्रुवारियाव 1 2 3 अ बिबिसि मोन बेयाव दे होनबालाय ब्रादार मोनालाय बेयाव गाखोनानै माबायदि मोनदोंलै ब्रादार जेबो जायाब्रा माबोरै मोनदों गाखोलाय आं नारगोन दालाय बा नै ब्रादारमोनखौ एल'बायनो आङो नायदो ब्रादारमोनखौ हा मा जानोसै नङा भिडिअखौ नायनांगोन आरो ओमफ्राय जोंनि होनाङा होनांगौ होनाङा जायो नङा नोंखौ नुनायमोन इउटुबावसो सोरनिखौ नोंखौ रियेलाव नुबाय जेराव इउटुबाव रियेलाव नुबाय आरो दे होमबालाय दे जागोन दे आरो जों बेयाव गाखोलायनोसै नै बेयाव गाखोलायनोसै बायसो फै नायदो जों ओइसो थांलायनोसै फुला मासे मोजां बहानिफ्राय फैदोंलै बहानिफ्राय फैदों मादै मोनालाय बुंब्रा बहानिफ्राय फैदों बाबु मा क्लासाव फरायदों बाबुआ 7 अ बबेयाव फरायदों बेखौथ' जों मिथिला जों बेलेगनिफ्राय फैदोंना उदालगुरियानो सिख्लाफोर नुबालाय एल'ग्रेल' सिख्लाफोरखौथ' आं एल'नो हायालै नोंसो एल'नो हागोन माबाबो आं मबाइलाबो गोलैबाय दा थांबायमोन खिन्थु जों थाबाय मा हमनोबो रोङालै मानसियानो हमनोबो रोङालै मबाइलानो सेस जाबायमोन दानाबा मानसियानो हमनोखौनो रोंखायालै आदा गादांखोलै माथो आदा गादांफोरा माथो सिख्लाफोरखौबो लामायावबो एदाव बेनिखायनो मबाइला गोलैदों बेनो जाहैबायलै बेयाव हिन्जाव एल'नो मोना मानोथो मोना जाखो मोनो अह' नोंथांमोना गासैबो हिन्जाव जरा आं नटिस होनानै दोङो एल'जोबनो मोनो होननानै अ नै बेयावनो बुंखाजोबदों दहाय नुवाखै नोङो गोदोसोनाय हिन्जाव थाबाबो एल'नो मोनगोन बेयाव मोनगोन 20 थाखाबाबो 10 थाखाबाबो सानै 20 थाखायावनो एल'हायनो मोनगोन सासे जेनेबा मोनसे टिकेट दाननायाव बेयाव फैनो हागोन नै आंनि फ्रेन्डनो आरो बेयावबो नै मा गामिनि माने जोंनाव मा गामिनि जाब्रांफोरा मानो पाता गैलालै जों बेलेगनियालाय दे जेबो हा अ नंगौ अ दे होमबालाय बर' नै ब्रादार मा मोनो ओमफ्राय आरो रल पक'रा आरो गासिबो अ नै दायो जों दै लानोसै बिराद गरमनि ब्रादारा बेयावलाय थायो नामा औ थायो गामियालाय आंनिया बै नावकाटायाव अ नावकाटा अ दैना अ 10 थाखा गरमनि थाखाय जोङो दै लोंदों नालाय माथो खालामबावनो गरमालाय बिराद गरमलै माने बेवहाय जोंनि फाफेबार बेबो
फंबाय हाथाराबा खोमोन लोगोमोन थायोलै लोगोमोन थायो जेराव गवा मा जायगायावहाय गवा भेन्चुराव ब्रादार दखान खुलिना खै बोसोर जाखो बोसोरसे 1 year ब्रादार थादो दे दायो दे जागोन दे उनाव फैगोन र' मालाबा दायो जोङो थांसै नै देखांबायना Bukan apa dia, lu tuh cek lu nggak nunggu sama tembok tembok. masih Korea begini berantem mana kasih caranya bagaimana mungkin Korea Korea masih Korea coba mulai bagaimana anda Maksud smiling dong. gini Lagi kedeng nengah mana? Nang nasi ke nengah dah pun ya, hinjau tu jauh dah kan. Di kaya, middle class sama sih nagen. nunggu sabar setelah elu cepat tidak nunggu setelah pergi dengan mereka elu nunggu Sase naik dengan wah pare elu bayi dia saksi elu bayi boyfriend dengan kayaknya angke bisik muncul. ayo nunggu nak रायजोफोर नोंथांमोना आंनि बे केबाग्लारि एनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो नोंथांमोननो मोजां कन्टेन्टस लाबोनोसै नोंथांमोननो दा मोजां जायगाफोर देखायनोसै आरो आङो ना आंनि चेनेलनि नामा जाबाय केबाग्लारि आरो सिख्लाफोरखौबो माने एल'ग्रा थानानै एल'नो रोंहांदोंसै आंबो नंगौ ना